हेलो एवरीवन नोंथांमोनखानि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायनाय थालायबाय थ' दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना थ' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनै माने आं दंफैयो रङिया आरोना नै दायो आङो मोनफैनायखौ देखायखाबाय आरोना डाइरेक्ट आङो बासाव फैदों आरोना ओंखायनो आं फैनायखौ देखायबाय थायासै थ' डाइरेक्ट मोनफैनायखौनो देखायखाबाय थ' नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना बैसागुनि मा लांनाय जायो थ' फैनाय नायदो आरोना थ' नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दानो आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय थ'दे जायगाफोरानो मोनामसोयो थाबायबाय थादों आरोना जों दासो मोनफैथारदों दासो ओंखारदों बासनिफ्राय नायलांबाय थादों लोगोफोर मा लांनाय जायो मिथिला हा मोजांलाय थाबाय थादों गाइसमोन थाबाय थाबाय सान्दुं नै लामायावबो नुहांबायानो गाइस दख'नाफोरखौ ओइ नै गलाबखौ मारै दोनदों हाबफैखाबाय जोङो दख'ना नायनो दख'नाफोरा बबे गोमो itu keman koisi itu 500 फालि गैयि 500 नो ए गलाबखौसो थान्दा नैखा फालि गैयि नुदोंना बे खेबथारना नायलाय पसंद লাগছে এটু সবে পছন্দ করে এই কালার एबार नै सिङाव हाबफैबाय र' नै खेबदों बेनो जाबाय रङिया टाउन नै बिशाल मार्केट अबे नामानो गैया दख' अबे सिटि कार्डसो मायबा गारियानो बारनो हाखायालै एखिबो गारि औ नै गस्लाफोरा बयसफोरनियासो मार साफायनो जि साफा बयसफोरनि गस्लायासो मापान सिटेपबो माबाला आयौ बिल्डिंआव गाखोलायनाय मावग्लुंजोब्बाय बेनोलाय आं गोलैगोन खोमा बिल्डिंआव गाखोलायबाय गाइस आयौ गथ' फिसाफोरनिया साफाथार खर' गिदिंसोबाय आं गारि गाखोना फैनानै साला टेंना फ्रिसथ' फैलाय नै गाइस आरो साबावलै इसोर आं खर' गिदिंसोबायलै गाखोबावबाय ओरैनो खर' गिदिंखादों गारि गाखोनानै फोरानो बारा गैथारा लंपेन्ट माखा बेनो कुर्ताफोरा आयना नुलाय लांबायलै गाइस काप प्लेट 99 नि बिशाल मार्केटआव हाबदों माबायाव मा होनो रङियायाव बिशाल मार्केटआव हाबदों नै जि तिनताला खर' गिदिंजोब्बाय आङो गारि गाखोना ओइनो मालाय नायसिदो बे गलाया ना माबा नै सा लोंनानैसो दैयो ओरै नामा नायलांबाय थानोसै गाइसनि देखो सब गस्ला सब सेन्डेल ए देखो बयसफोरनिखौसो गानो बय सेन्डेल सब सेन्डेल ओइनो मा नायबावनो आरो आं दख'नासो लांफैदोंलै बैसागुनि गाइसमोन सेन्डेल नै गाइस मोजां नुदों ना इखो
नै मोजां दोना गाइसमोन नैखौ सोबबोदों दा आङो दख'नाफोरदों आंनो इथार जागोन नैखौबो इथानबायलां नै मद बागाननि गैजायालै लुगैबाबो बागाननि गैजाया गाइसमोन ओंखायनो आं गाबनानै थानोसै मोनखाया आरोना नै 99 नि सेन्देल हैनो दामा 99 नि सेन्देल सोलिजोब्बाय नों मायबा मायबि आयौ नै सिंखिना हरबा बोरै नुयो ओइनो गाइसमोन हैनो गाइसमोन खनसे फैखांखाबाय आङो रङिया दिनै फैबावबाय आरोना भिडिअखौनो नुखादो जानांगौ खनसेयावबो खननै जाबाय आं एबार रङियाव फैनाया नायलांबाय थादो लोगोफोर मा नुखोदो बेयावनो गस्ला थनना थाफायनांसिगोन लोगोफोर ओइ गांसेखौलाय बे फिसाफोरनिसो गथ'फोरनिसोनि मादिखौ नायो होनदों नों दा सिंनिया बोरायफोरनि दख'नासो नुदोंना बयसफोरनिसो ए धरमाय short दख'ना गोजा मोजां नुदों सुबा गुरै जाबाय नाङा बेखौ बुद्राय Iyo nainnipäin. Mikä se nyt दख'नायानो गोजा दख'नाखौनो आं पसन्द जाथाराखै मानोबा दख'नायानो गोजा नै गासिबो बायनानै फैलायबायलै बे सर खानाया गाव सिं सिं ब्लाउसखौ लाबाय कमला dan दखान दखान मोजां दे आलाय दोनदों मालाय मा नायनायदोसो जाय जिरि हागोन जबाय भिडिअ लाबाय थानायासो दे गाइसमोन एसो नै थफ्ला थफ्लि लाजोबबाय नै गाइसमोन थफ्ला थफ्लि लाजोबबाय नै एसु बिराद थफ्ला थफ्लि लाजोबबाय नै थांनोसै खालामजोबबाय नै बिराद खेफ्रा दखानिया एकदम खमाव हरनो नागिरथारा गाइसमोन इनि दखानाव बायफैनांला रङियायाव फायला आङो नै गाइस बिराद लाबाय लाख'नो हाला
बिराद गोलोर जाजोब्बाय नै बायनायखौ भिडिअ लाबाय थानो हायासै दे गाइसमोन डिस्टार्ब जायो नालाय ओंखायनो भिडिअ लाबाय थानो हायासै आरो ना बायनायखौ दायो थांसै जों नै शपिं खालामखांबाय थांसै आरो ना माबायावनो दङ जों दा नै थफ्ला थफ्लि लाजोबना फैबाय थफ्ला थफ्लि नै जाय जिरायाखौ थफ्ला थफ्लि लादो नै थांसै गाइसमोन